बीजेपी जिंदाबाद बीजेपी जिंदाबाद भारत माता की बीजेपी और यूपीपीएल जुदा जुदा गेलेगोन होननाय लोगो नोंथांमोनाबो जयनिं हाबाफारि लादों मा बुंनो ना दाथ' बे ओरैनो सावरायनायाव जाबाय थादों जयनिं गेलेगोन ना गेलेया दाखालि सीएम सारा मोनसे खोथा बुंदों जे जायगायाव जोङो केन्डिडेट होआ बे जायगायाव इन्डिए हिसाबै जोङो माने समर्थन खालामगोन बे खोथाखौ बुंदों नाथाय दिनैसिमबो बुंनायाथ' नोंदों आलादा आलादा गेलेगोन बयबोथ' गावबा देरहानाय सार्थआवथ' नों खामानिखौथ' मावना लानांगोन नङा होमबा दा बिदिनो दिनैबो राहुल बिथाङा गावनो जयनिं खालामबाय मोजां मोनदों आङो जमदुवाराव हयथ' जोंहा बिजेपिनिबो केन्डिडेट दंमोन बिथाङा दा इउपिपिएलआव थांफिनबाय जायखिजाया दा बेनि सोलाय जोंहा दा गोदान केन्डिडेट हिसाबै ओंखारदों दा बिथाङा मोजां खामानि मावदों दिनैहाय 250निबो बारा दिनैहाय बेयाव जयनिं जाबाय आरो जानायाबो जानला मोनला मानसि नङा माने एसे मोजां मोजां पार्टिनि नेता सेक्रेटारि दं मनन दं मोजां आरोखि दोलोखौथ' आं बुंजोबनो हाला थारमाने दोलोआ गुबुन गुबुन दोलोनि दंबाव मोनफ्रोमबो जाथिनि दलनिफ्रायनो दङ 250 गासिबो हारसा बर'आव जयनिं जादों गुबुन गुबुन दोलोनि बिसोर गासिबो हारसिं गेलेयोबा बेसेबांसो मासि मोननायनि जोङो दा जोंना आसामनि सीएम सार बुंनाय बादिब्ला बारा गेलेनाय नङा होनदों 40थायाव 40ता सिरोआथ' जेनेबा थांनाय बोसोराव थांनाय बे 2020आव 25ता होदोंमोन दा हयथ' बिनि मोनसे मोननै बारा होनो हागौ नङाबा बिदि थाबसिननो हागौ डिस्ट्रिक्ट देरहानाया खाथां खिन्थु सिमजारा मोनसे खोथा बुंदों जोङो देरहाब्लाबो जोङो लकेल पार्टिखौनो लानानै सरकार दागोन बे खोथाखौ नोंसोरबो खोनाखाबाय जानांगौ मिडियायाव जों देरहानाया देरहाखायो जथेस्थ' हाबाफारि लादों मा बुंदों गिबियावनो नोंथांमोनखौ आङो गोजोननाय बावहरदों नोंथांमोना जे रिपर्ट लानो थाखाय फैदों आं गोसो गोरबोजों गोजोननाय बावहरदों दिनै जमदुवार जे मण्डलनिफ्राय जयनिं जे हाबाफारि जोबोद मोजां जादों आरो भारतीय जनता पार्टीखौ जोंनि बे जमदुवार मण्डलनि रायजोफ्रा इसिबां मोजां मोननानै दं बेखौ जों दिनै रायजोफोरनो देखायनो हादों खारन 250-300 जन व्यक्ति जयनिं जानाया जोंनि जमदुवार समस्तिनि थाखाय गोरलै जानानै थायाखै आरो रायजोफ्रा सिन्था खालामदों फैगौ समफोराव भारतीय जनता पार्टीखौ जमदुवार मण्डलाव जेरैखि जाया देरहानायनि मोनसे परिकल्पनाखौ लादों आरो बे परिकल्पनाखौ जाहाथे बिथांमोननिफ्रायनो लाजेनदों होननानै बिथांमोननि सिमाङा जाहाथे मोगथां जाथों बेखौ आं आसा खालामदों जोंना फैगौ समाव जजना होनना बुङोब्ला जों डोर टु डोर मोनसे बिथांमोनजों जों रायलायनायनि बिथांमोननो जे जोंनि बीजेपी पार्टीनि बा बीजेपी सरकारनिफ्राय जे मोननांगौ जे स्किमफोरखौ मोनदोंना मोनाखै जों बेफोरखौ तदन्त खालामनायनि मोनसे हाबाफारि लागासिनो दङ फैगौ समफ्राव जोङो लाइमोनफोरनि माखासे खेलेनायनि हाबाफारिबो लागासिनो दङ आरो जोङो गासैबो मण्डलखौनो मा रोखोमै सोलिलांनायाव जोंहा सुबिदा उसुबिदा रायजोफोरनि जोङो गामियाव थांनो हादों आरो गामियाव थांनानै बिथांमोननिफ्राय जों खबर लादों जे बिथांमोननि उसुबिदा दासिमबो मा जानानै दंमारो दा बेफोरखौ खामानि मावनायाव भारतीय जनता पार्टीनि दायित्व आरो जों बे दायित्वखौ पालन खालामनो थाखाय रेडि जानानै दं आंनि नोजोराव बा जोंनि मण्डलनि नोजोराव भारतीय जनता पार्टीनि जे जमदुवार मण्डलनि जे रायजोफ्रा दिनैनि तारिखाव प्राय 70निफ्राय 80% जे पाब्लिकआ मोजां मोननानै दं जों बेखौ प्रमान होगोन इलेक्शन समाव नङा होमबा खारन इलेक्शनासो खोन्थागोन जोंखौ जे बहुतआनो गाव गावनि पार्टीनि मानसिया डिमान्ड खालामगासिनो दङ नाथाय जों भारतीय जनता पार्टी जों डिमान्ड खालामाखै नाथाय इलेक्शन समाव 70निफ्राय 80% जे भट होनानै जोङो बीजेपी पार्टी देरहानो हागोन बेखौ जों रोखा नुनो हादों